हेलो लोगोफोर बे समाव नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदों बे जाबाय क्लास 10 नि हिस्ट्री पार्टनिफ्राय ससियेल साइन्सनि बेनिफ्राय बेयाव अबजेक्टिभ टाइप लाबोनाय सोलिगासिनो दं नोंथांमोना नुगासिनो दंखायो दा बियो जिहेतु जेरा देग्लायनिफ्राय मेट्रिक आनजादाव मोनफ्रोमबो साबजेक्टआवहाय फ्राय 45 मार्क्स 45 टा अबजेक्टिभ टाइप फैगोन दा बेनिफ्राय बेखौनो होखानाय दंखासै मोनफ्रोमबो कुइसननि एगेन्स्टआव 1 मार्क्स अबजेक्टिभ टाइपनि फैजोबगोन दा बेनिनो माल्टिपल चइस टाइप अबजेक्टिभ टाइप आरो बेजों लोगोसे भेरि सर्ट टाइप कुइसन जाथावथाव गासै नोंथांमोननि गेजेराव दिहुननानै होदों दा बे टेक्सुएल कुइसननि लोगोसे बेखौबो मोनगोन टेक्सुएल कुइसननिबो नट्स मोनगोन बेखौ डिसक्रिप्सनाव लिंक दं गासैबो चेप्टारनि मोनजोबगोन मोनफ्रोमबो पार्टनि आरो बेनिफ्राय गुबुन गुबुन क्लासनिबो मोनगोन डिसक्रिप्सनाव खेबसे हाबनानै नाय बेनिफ्राय नोंथांमोनहा गुबुनफोरनो शेयार खालाम आरो जुदि स्टुडेन्ट नङाबा शेयार खालामना हो फार्स्टआव दं बिदिनो नुनो मोननाय जादों चेप्टार 2 नि जिहेतु हिस्ट्री पार्टनिफ्राय ससियेल साइन्स क्लास 10 नि 9 10 निखौबो मोनगोन 9 निखौबो बिगासिनो दं 9 खौबो मोनगोन गिबि मुलुग दावहाया माब्ला जाजेनदोंमोन बे जाहैबाय 1914 महात्मा गान्धीनि गुबै मुङा मा मोहनदास करमचंद गान्धी बेखौ बयबो मिथिगौ रुस बिग्रायनाया माब्ला जादोंमोन बे जाबाय 1917 ओमफ्राय बेनिफ्राय गाहायाव दङ महात्मा गान्धीया माब्ला आरो बबेयाव जोनोम मोन्दोंमोन महात्मा गान्धीनि सोमोन्दै जिहेतु बे चेप्टारा बे 1969 2 अक्ट'बर गुजरातनि परबन्दराव बेनिफ्राय गान्धीया आयेन फरायनो थाखाय लण्डनाव माब्ला थांदोंमोन जाहैबाय 1888 नाटाल इन्डियान कंग्रेसखौ सोर गायसनदोंमोन होनदों महात्मा गान्धी बेखौ आफ्रिकायाव गायसनदों बिथाङा साउथ आफ्रिकायाव बेनिफ्राय दङ इन्डियान अपिनियन मुंनि रादाब बिलाइखौ सोर सुजुआ होनदों बे जाहैबाय महात्मा गान्धी सत्याग्रह सोदोबखौ गान्धीया गिबि बबे हादराव बाहायदोंमोन खोला आफ्रिकायाव बे कुइसन दं टेक्सुएल सत्याग्रह सोदोबा माबे मोननै सोदोबजों दाजादों बे जाबाय सत्य आरो आग्रह सत्य आरो सत्यनि फारसे उनसंनाय होनदों बिनि मिनिङा बे टेक्सुएल कुइसनाव दं बेखौनो होनाय जायाखिसै गान्धीनि सत्याग्रह सानस्रियाव सोर सोरनि गोहोम दं होनदों बिथाङा सोर सोरनि गेदेमाफोरनि बिहोमा लानानै बिथाङा सत्याग्रह मुभमेन्ट खालामदों होनदों बे जाहैबाय लिय' टलस्टय आरो थर मुंनि सानै बिगियानगिरि एबा माने सान्थौगिरिनि सायाव रावलाट आयेनखौ माब्ला दादोंमोन 1919 आव बेनिफ्राय रावलाट आयेननि थांखिया मामोन होनदों जायखिजाया मानसिखौनो बिजिरालासे जेलाव सोबनानै दोननो हानायनि मोनसे आयेन होनदों बेयो इन्डियाननि माने नोगोरारिफोरनि सायाव बेयो खालामनाय इंराजफोरनि इनाय मोनसे आयेन 1919 मायथाइनि सत्याग्रह सोमावसारनाया मानो जादोंमोननो बे जाबाय रावलाट आयेनखौ सिफायनो थाखाय बेनि एगेन्स्टआवनो जादों बेनिफ्राय जालियान वालाबागनि बुथारग्लुंनाया माब्ला आरो बबेयाव जादोंमोन 1919 पान्जाब रायजोनि अमृतसराव जादों बेनिफ्राय दं गाहायाव जालियान वालाबागनि बुथारग्लुंनायनि गुबै दायनिगिरिया सोर होनदों बे जाहैबाय जन डायार माने इंराज बिबानगिरिमोन रबीन्द्रनाथ ठाकुरा नाइट बिमुंखौ मानो गारदों होनदों बे जाहैबाय जालियान वालाबागनि बुथारग्लुंनायनि थाखाय गारदों आरो जालियान वालाबागनि बुथारग्लुंनायखौ नायबिजिरनो थाखाय सोर इंराज सरकारा बिथोन होदोंमोन जाहैबाय लर्ड हान्टार बेनिफ्राय दङ खिलाफत सोमावसारनायखौ भारतआव सोर सोर दैदेनदोंमोन जाहैबाय मौलाना शौकत आली आरो मोहम्मद आली खिलाफत सोमावसारनाया बबे हादराव जाजेनदोंमोन जाहैबाय तुर्की एबा तुरस्क सौरि सौरानि जाथाया माब्ला जादोंमोन होनदों 1922 5 फेब्रुवारि सौरि सौरानि जाथायाव साबेसे पुलिस आरो सोमावसारारि थैदों बे जाबाय पुलिसा 22 आरो सोमावसारारिया जाहैबाय 3 1920 मायथाइनि हेफाजाबि सोमावसारनायनि थाखाय गान्धीया बेसे गोबाव जादोंमोन होनदों बे जाहैबाय 6 बोसोर साइमन कमिसनखौ माब्ला दादोंमोन 1919 साइमन कमिसना भारतआव माब्ला फैदों बे जाहैबाय 1928 आव फैदों ओमफ्राय दानाया 1919 आवनो दादों होनदों साइमन कमिसनखौ सोर दैदेनदोंमोन जाय सार जन साइमनानो दैदेनदों गासै बेजों लोगोसे 7 सोद्रोमाफोर दंफायोमोन साइमन कमिसननि बेरेखा सोमावसारनायाव लाला लाजपत रायआ थैदोंमोननो लाला लाजपत रायआ माला थैया होननानै सोंनो हागौ बेनिफ्राय दं उदांस्रिनि सिगाङाव कंग्रेसआ माब्ला उदांस्रि सान फालिदोंमोन होनदों बे जाहैबाय उदांस्रिनि सिगाङावनो फालिदों 1930 नि 26 जानुवारि आयेन मानि सोमावसारनाया मानो जादोंमोननो बे जाहैबाय साइमन कमिसननि बेरेखा सोमावसारनायनि थाखाय जादों साइमन कमिसननि गुबै थांखिया मामोन होनदों 1919 मायथाइनि मन्टेग' सेम्सफर्ड फोरमायबिदांखौ नायबिजिरनो थाखाय साइमन कमिसना फैदों होनदों एबा साइमन कमिसननि थांखि होनदों बेनो बेनिफ्राय दङ उनावहाय कंग्रेसआ बिगुर गोजाफोरनि कमिसन होननानै बबे मोनसे कमिसनखौ बुंदों होनदों बे जाहैबाय साइमन कमिसनखौनो बुंदों संख्रि सत्याग्रहखौ गान्धीया माब्ला जागायदोंमोन बे जाबाय 1930 आयेन मानि सोमावसारनायाव गान्धीनि दान्डी जात्राखौ माब्ला जाजेनदोंमोन बे जाहैबाय 1930 नि 12 मार्चनिफ्राय 6 एप्रिलसिम बानायदों दान्डी दावबायनाया बबेनिफ्राय बबेसिम जादोंमोन आहमेदाबादनि सबरमती आश्रमनिफ्राय सोनाब भारतनि लैथो रुगुङाव थानाय दान्डी मुंनि जायगासिम जादों दान्डी दावबायनायनि जानथाया बेसे गोलावमोन होनबाय दा 385 किल'मिटार आयेनमानि सोमावसारनायखौ भारतनि सा खोला सीमा ओनसोलाव सोर दैदेनदों खान आब्दुल गफुर खान सिमायारि गान्धी होनबा सोरखौ बुङो बिथांखौनो होनो बेनि थाखायनो होनो महात्मा गान्धीया जेला आयेनमानि सोमावसारो बिथाङा सीमा साया जिं जिङाव बेखौ सोमावसारनायखौ दैदेनदों ओंखायनो सिमायारि गान्धी खान आब्दुल गफुर खान बेनिफ्राय गान्धी आरो आरविनि गोरोबथाया माब्ला जादोंमोन 1931 5 मार्च
बबे आयेना मा होनो हिंसायारि नङै दायनि थाखाय हमजानाय सुबुंखौ इंराजआ हगारनो राजि जादोंमोन बे जाबाय गान्धी आरो आरविननि गोरोबथानि बादियै। आरो बबे आयेनाव होख'नो हायै खाजोनानिफ्राय आबादारिखौ रेहाय होदों होनबा बेबो जाहैबाय गान्धी आरो आरविननि गोरोबथायाव लिरनाय दं होनदों। 1931 मायथाइनि नैथि बेंखन सावरायमेलाव कंग्रेसनि जानानै सोर बाहागो लादों होनबा महात्मा गान्धी। 1931-32 मायथाइनि आयेनमानि सोमावसारनायखौ भारतनि हारिमायारि कंग्रेसनि आफादगिरिया सोरमोननो भल्लभ भाई पाटेल। आयेनमानि सोमावसारनाय समाव भल्लभ भाई पाटेला इण्डियान नेशनेल कंग्रेसनि प्रेसिडेन्टमोननो। ब्रिटिश सरकारनि हारियारि राजखान्थिया माला जादोंमोन होनबा 1932। हारियारि राजखान्थिखौ सोर इंराज बिबाननि खालामदोंमोन होनबा जाबाय ब्रिटिश गाहाय मन्थ्रि रामसे मेकड'नाल्डआ खालामदों होनदों। जारिमिनारि पुणे गोरोबथाया माला जादोंमोन होनबा 1932। बबे आयेन बादियै भारतआ हादरसायारि गावखुंथाय मोनदोंमोन 1935नि भारत सोरखार आयेन बे इम्परटेन्ट। बेनिफ्राय कंग्रेसआ मन्थ्रि आफाद नागारनाया गंबेसे रायजोआव नागारदों बे 17था। कंग्रेसनि मन्थ्रिफोरनि मासि नागारनाया माब्ला जाजेनदोंमोन होनबा बे 1939नि 1 नभेम्बर खालि। पाकिस्तान दाबिनाया माला जाजेनदोंमोन होनबा 1939नि 22 डिसेम्बर खालि। इंराजनि आगष्ट जासिनाया माब्ला जादोंमोन होनबा 1940। 1940 मायथाइनि गावारि सत्याग्रहनि गुबै स्ल'गाना मामोन होनदों बे जाबाय दिल्लीसिम थुदो सत्याग्रह। गावारि सत्याग्रह सोमावसारनाया खाजानाय गिबि सुबुङा सोरमोननो बे जाहैबाय आचार्य विनोबा भावे। बे मालाबा मेट्रिकआव फैखांबाय। क्रिप्स मिशनआ भारतआव माब्ला आरो सोरनि दैदेननायाव फैदोंमोन बे जाबाय 1942 मायथाइनि मार्च दानाव फैदों सार स्टेनफर्ड क्रिप्सनि दैदेननायाव। भारत नागार एबा एंगार सोमावसारनाया माला जाजेनदोंमोन 1942। क्रिप्स मिशनआ फेलें जानायनि थाखायनो बेयो जादोंनो। क्रिप्स मिशननि नायबिजिरनाया थिग जायैनि थाखायनो। डु अर डाइ स्ल'गानखौ सोर होदों बे जाहैबाय महात्मा गान्धी। महात्मा गान्धीया बे स्ल'गान डु अर डाइखौ बबेयाव बुंजेनदोंमोन बे जाहैबाय आगष्ट क्रान्ति मैदान बम्बाइआव गालवारा टेंकआव। भारतनि रौनिया हानजानि सानदांथिखौ सोर लाबोजेनदोंमोन बे जाबाय केप्टेन महन सिंह। भारतारि गावखुंथाय लीग इन्डियान इन्डिपेन्डेन्स लीग बेखौ माब्ला दानाय जादोंमोन 1942। आफादगिरि हिसाबै दंमोन रासबिहारी बसु। भारतनि आइजो रौनिया हानजानि मुङा मामोन बे जाबाय झान्सीनि रानि रेजिमेन्ट। आंनो थै हो आं नोंसोरनो उदांस्रि होगोन स्ल'गाना सोरनि होनदों सुभाष चन्द्र बसुनि। भारतनि रौनिया हानजानि गुबै स्ल'गाना मामोन होनदों जय हिन्द। नोंथाङा जि बुंब्ला सोरखौ मिथियो होनदों सुभाष चन्द्र बसु। केबिनेट मिशनआ भारतआव माब्ला फैदोंमोन 1946। केबिनेट मिशनखौ सोर थिनहरदोंमोन ब्रिटिश गाहाय मन्थ्रि मिस्टार क्लिमेन्ट एटली। आरो बेनो इण्डियानो उदांस्रि होनाय समाव इंराजनि समाव प्राइम मिनिस्टार जानानै दंमोन गाहाय मन्थ्रि हिसाबै इंलेन्डआव। बे जायगाखौ गोसोआव लानो गोनां मिस्टार क्लिमेन्ट एटली। बेनिफ्राय दङ केबिनेट मिशनआ ब्रिटिश मन्थ्रि आफादनिफ्राय सोर दंमोन होनदों केबिनेट मिशनाव गासै 3 ब्रिटिश संसदनिफ्राय दङमोन। बिसोर जाबाय सार स्टेनफर्ड क्रिप्स, लर्ड पेट्रिक लरेन्स आरो A.P. आलेकजेन्डार। मुस्लिम लीगनि थोंजों दाबि साना माब्ला जादोंमोननो बे जाहैबाय 1946नि 16 आगष्ट। बेयाव थोंजोङै पाकिस्तान बिनाय बिथांमोना जादों होनदों। उदांस्रिनि उनाव भारतनि गभर्नर जेनेरेल भाइसरयआ सोर मोनदों बे जाहैबाय लर्ड माउन्टबेटेन। उदांस्रि माला मोनदोंमोन बेखौथ' बयबो मिथिबाय। बेनिफ्राय लर्ड माउन्टबेटेना माब्ला फोसावथाय होदोंनो उदांस्रि मोनगोननि थाखाय आरो गोबां फारिलाइ दङ बेखौ सोंगोन बिजाबाव दंखायो। चिराङाव बर्डआव फैदोंमोन हाबियारलियाव 1947 मायथाइनि 3 जुन। भारत आरो पाकिस्ताननि सिमा अंकखौ मा बुङो रेड क्लिफ। भारतनि उदांस्रि माब्ला जादोंमोन बेखौ हाबाय। पाकिस्ताननि गिबि गभर्नर जेनेरेला सोरमोन महम्मद आली जिन्ना। गान्धीया माब्ला थैदोंमोन 1948 30 जानुवारि नाथुराम गडसेजों गावथारजादों। काजार-इ-हिन्द बान्थाखौ माब्ला गान्धीया फिरायफिनदोंमोन 1919 मायथाइनि रावलाट आयेननि बेरेखायै एबा आयेननि थाखाय। हरिजन मुनि सानस्नियारि रादाब बिलाइखौ सोर सुजुदों महात्मा गान्धी। महात्मा गान्धीनि बिमानि आरो बिफानि मुङा मामोन बिमा पुतलिबाई गान्धी बिफा करमचान्द गान्धी। महात्मा गान्धीखौ सोर महात्मा बिमुं होदोंमोननो जोबोर इम्परटेन्ट रबिन्द्रनाथ टेगर। आरो महात्मा गान्धीखौ सोर माहारिनि बिफा फादार अफ द नेशन होननानै बुंदों बे जाहैबाय सुभाष चन्द्र बसु। उदांस्रिनि उनाव भारतनि गिबिसिन गाहाय मन्थ्रिया सोर मोनदों जवाहरलाल नेहरू आरो प्रेसिडेन्टआ जाहैबाय डक्टर राजेन्द्र प्रसाद बेखौ सोफानाय जादों। दा बेनोब्ला बेखिनि बिनिफ्राय आरो बेनि टेक्सुयेल कुइसन आरो गुबुन गुबुन चेप्टारफोरनिबो लिंक दं डिसक्रिपसनाव। क्लास 10नि ग्रुपाव हाबबानो जाबाय क्लास 10नि प्लेलिस्टआव हाबबानो जाबाय मोनजोबगोन आरो गुबुन गुबुन क्लासनिखौबो मोनगोन। शेयार खालामनानै हो एसेनोसै गोजोन्थों।